आयै आफानि अबस्थाखौ नुनानै आं गोसोखौ दुखु मोनसै आयै। हरखाबनो आफानिया माबायदि बेबायदि जानांखौ? बेसेबां गोबाव जाखो आयै आफाया बेबायदि जानाया? आइ मा बुंनो नोंसिनि आफानि खोथा, बेसेबां खस्थ' सहायजाबाय बेसेरा मानसिया। गोबां खस्थ' सहायना थानांगौ जादों नोंसिनि आफाया। बोसोरथामसोआनो जाबाय बेबायदि बांसिन जानाया। नों थांनायनि उननिफ्रायनो एसे एसे जाखादोंमोन, बिनि उनाव आरो बांसिन जानाया नै बोसोरथाम 2.5 बोसोर बेबायदि जासिगोन। आयै डक्टरा मा होननानै बुंदों? डक्टरालाय बेनो आरो बेखौनो बुंदों, प्रेसाराबो ल'सो जाबाय आरो सुगारा बारा, जानांगौफोरखौ जानो हाला, बेखौ जाबा बे बारा जायो, बेखौ जाबा बे बारा जायो। नुनायावसो नोंसिनि आफाखौ बेबायदि मोदोम गिदिरखाय प्रेसारल' बायदि नुवा, ओजा बेसेबा मानसिया सिं सिं बिराद दुरबलखा। एसेबां बोसोर मुलि जाबाय होनबा डक्टरा फाहामनो हायाखै होनबा? बेनोथ' आइ, बेसेबा मुलिबो जाबाय, जानायफोरखौबो खुगा बासिखायो, थेवबो हामाखै नोंसिनि आफाया। सिं सिं मायबाफोरसो बेलेग गुबुनसो जाना दंबावनो मायो, हमनोबो हाला। नांगौ बायदिथ' सिकित्सा खालायगासिनो, ना आसोल बेमारखौ हमनोसो हायाखैथाय, हमनोनो हाला आइ। न'खरानो सुखु गैला आयै। आयै गिदिर हस्पिटालाव मानो लाङा होनबा आफाखौ? लांदों आइ लांदों, हामा। बेबायदि मोजाङैनो थाबायनो हायाबा? आफाया बेसेबां खस्थ' मोननानै दं बेसो मिथिगौ। औ आइ माथो खालायबावनो, खाफालावनो बेमार भुगिनाय लिरनानै लानानै फैदोंमोन खोमा। जिउआ थाङागौ मानि बेबायदिनो खस्थ'यै जानानै थानांगोन दे आरो बे संसारावलाय। बेनिफ्राय दालाय आफायालाय चेकआपआवलाय माला थांगोन? दङ आइ सम दंथ'यो, दाखालिसो थांनानै फैबाय। आयै आं आफानो मायबा संनि दे। नों संनो? औ आयै एसेबां बोसोर जाबाय आफानो बोथिसे संनो जाहोनो हायाखै आङो, संनि आं। नोंसिनि आफायाथ' रुटिसो जायो, रुटि जानो होबाय थादो डक्टरा। दे रुटिखौनो साव होनब्लालाय। दे आं होनबा रुटिखौनो बानायनि। हनै माथा गरम खर'आबो, मुलिखौनो जानो बावगारलायबाय। मालाय बिहामजो थाबोला गोसोखां होयोमोन, बिहामजो गैखाय मुलिखौनो जानो बावबाय आङो। दिनैसो सानसे जाबाय, मालाबा फैगोन। थानोसो हाया मोनबाय आं हारसिंनो। हारसिं थानांगौब्ला बेमारसो जागोनहाय बि। खाथि जानायमोनब्ला थांनासो फैसिगौ आं। गोजानथारबो जाबाय, थांनोबो भाराबो गैया थाइसेबो। खालि आखाइजोंलाय मा होननानै थांनो, थेवबो थांनोसो लुगैलाबायदोंमोनहाय आंबो। हारसिं थानो बासिबाय, फैसा थानायबा नागिर थांसिगौ आं। आबौ राजायाबा मा खालायगासिनो दं? खम मोजां मोनाखै बिबै बिबौखौ लोगो मोननानै। बे जायगा खिनिखौ नुबोला दाबो आगोलनि बाथ्राफोरखौ रोमै गोसोखाङो आङो। आगोल आं रादायजों बे जायगायावनो बेसेबा गोबाव घन्टा रायज्लायोमोन। बे दंफां फांसेनि सिङावनो बांसिन रायज्लायोमोन आं जिरायनानै। बेनिफ्राय आइजों बेसेबा रायजायोमोन, सोरजों रायज्लायबाय थायो होननानै। बै समा बेसे मोजांमोन। बै समाव थांफिननो हानायमोनब्ला थांफिनगौमोन आं। बै समाव मा एसे समायना आरो मोजांमोन। जेबो दुखु गैया, टेनसन गैया, मिनि रंजाथा, लोगोफोरजों रायज्लायनाय, मिनिनाय, रादायजों रायज्लायनाय, मिनिनाय। बेफोर समा समनि लोगोआव थांफाबाय। आगोलनि समखौ आरो दिनैनि समखौ रुजुनानै नायबोला बेसे फाराग दं गेजेराव। आगोल बयबो रंजा खुसि थायोमोन, आइ आफायाबो, आंबो, न'खराबो मोजांमोन। नाथाय दिनै रावबो खुसि नङा, आंबो खुसि नङा, आइ आफायाबो खुसि नंला, न'खराबो गाज्रि जालांबाय। समा मानो बेबायदि सोलायोथाय? बिमा, आं माबा दिनै खर'खौ बांसिनसो गिदिंनाय मोनबाय दं, बिराद दुरबलबो मोनदों। दे बिफा, मानोथो होनब्लालाय नोङो सिखारफिनखो? मानो जिरायना थादों? दे उन्दु, अबावबा गोग्लैलाबायगोन गिसोयो आङो। बेसे उन्दुबावनो बिमा, आंना बिखुंफोरा मोदोमफोरा साजोब्बाय उन्दु। माथो खालायबावनो बिफा, नोंना जिरायबा आरो बांसिनसो खर'आ गिदिङोबा। दे उन्दु बिफा उन्दु। बिमा,
आइ सुदेमालाय आबौआ अबाव थांखो? बारिथिं थांनाय बायदि मोनदों आङो। बिमा आं सुदेमाइखौ लानानैबो बिराद टेनसन जाबाय बिमा। मा जाबावगोन बिमा सुदेमाइनि संसारा? मोनथिला आरो बिफा, गासैबो गसाइनि आखायावनो। बिमा बिसोराथ' न'आवबोथ' अबस्थाफोरा मोजां नङा। दा बिजामादैयाबो बेबायदिनो जालांबाय। माथो खालायबावनो, फिसायाबो देरबाय। आं सान्दों सुदेमाइखौ न'आवनो लाखिनोसै नामा? ओजों थाबोला बेसेबां खस्थ' सहायबावनांगोन बियो। दा गथ'आ देरफुहांदोंसो, फरायहोनाय जाहोनाय। एसेबां साथाम मानसि माबायदि हाख'गोन बे आइया? माबायदि खरसा खालायगोन, माबायदि न'खर सालायगोन बियो? बेफोरखौ साननानैनो गोसोखौनो सान्थि मोनला आङो बिमा। आंबो द' बिफा बे बाथ्राखौनो सानगासिनो। मा जाबावगोन आंनि फिसाया? टेनसनावनो उन्दुनोनो ओंखारला आं बिफा। आंबो बे बाथ्राखौनो सानबाय दं बिफा। सानैखौबो बेयावनो लाखिनोसै, थाथोंसै न'आवनो। औ बिमा, रायज्लायनाय नोङो आइजों। थाथोंसै बेयावनो, आबौखौबो बेयावनो फरायनो होनोसै। माथो दंबावो आरो बिसिनि न'आवलाय? हौवायानो गैलाबालाय माखौ थाबावनो नांगौ बेफोरावलाय? औ बिमा, मोजाङै रायज्लाय नोङो आइजों। बियो थाया होननोबो हानाय। दे बिफा, बुजायगोन दे आङो, बुंगोन। नोंबो बांद्राय सानबाय थानांला बिफा। नोंनाबो साननाया बारा, सानै बेमारखौसो बांसिन खालायनानै लागोन नोङो। दे सानबाय थानांला, उन्दुदो। आयै हाखरा मायो मा हाखरा मा? हाखरा मा हाखर? बे हाखरा ना फियो। आबैयाबो जिबो सुयो, नाबो फियो। ना जानो लुगैबा ना सारै जायो। ओमफ्राय जोंहानिया ओइयाव मानो गैया जोंहानि न'आव? जोंफोरना गैयाना आबा, हाखर गैया जोंफोरनाव। आंनोबो हाखर नांगौमोन, आंबो ना फिगोन ओमफ्राय दुगैगोन। आबा, हाखराव दुगैबोला गबगोन माथो नोङो, एसेबां गोथौ। गबगोन, गोथौथार। आरो बे हाखराव थांनाङा दे खाथियाव आबा दे। जोंखौनो गोबोवो बियो, गोथौथार। थांनाङा दे। आङो ना सारगोन याव। सारगोन दे, रानबाथाय सारगोन दे। आयै, इनिफ्राय हाखरा जोंहानाव मानो गैया? गैयालै आबा, जोंहा हाबो गैया नालाय हाखर जावनो, बेखायनो गैया। आङो हाखरखौ लांगोन। माबायदि लांगोन नोंलाय? लांगोन। आबौनो बिथां, आंनो हाखरखौ नांगौ होननानै। ओमफ्राय नों माबायदि लांगोन हाखरखौलाय? आङो बथलाव सोनानै लांगोन दैखौ। बथलाव सोनानै लांना नों मा हाखर खालायगोन? हाखर खालायगोन आङो बथलाव सोना लांनानै। दे खालायगोन दे खालायगोन। थौ थांसै थौ, थाम्फै अरजोब्बाय बेयाव। सान्दुं गोसाफोराव दिन्दानो हारसिं हाला मोनजोब्बाय आङो। बे न'आव हारसिं हाबना थानो हालाहाय आङो। देलाय मोनायावनो थांना फैनि र'। देलाया मबाइलाव फैसा सोबाय खोमा। आबौनि माथोखौबो खोनासंनो मोनथाराखै। र' देलाय मोनायावनो थांना फैनोसै। खेबसे फनखौनो खालायनो होनोसै आं देलायखौ। ए जांग्रावसो माथो। औ, अबाव थांनो आयं? ओइ देलाय मोनायाव थांना फैनो र'। दे। ओइ जांग्राव रुनाय। मामोन आयं? सोंनोथ' नाङामोन, सोंनायखाय गाज्रि मोननाङा आरो आयं नोङो। माबा, नोङो बिहामजोनि खबर मोनदों? नोंना हिन्जावा खबर मोनदों मायबा? मोनाखै आयं। ए, आंलाय माथो फैफिनबायसो नामा, रागा जोंनानै न'फोराव थांनो हानाय। ए, बेनिफ्राय बिहामजोनि न'फोरावलाय खबर लाहैयाखै? न'आवबो थांनो हानाय। गैया आयं, खबर लादोंमोन, न'आवबो थाङाखैनो। माथो बुंबावनो आयं, मालाय हौवाजोंनो खारफालांबाय बियो।
दे माथो खालायबावनो हानो आरो आयं, खारनांगौआ खारफालांबाय नङा होनब्ला? औ। दा नोंनो न'खरखौ नायनांसिगोन आरो गथ'खौबो। उन्दै समाव बिमानि नांगौ अननाय समाव बिमानि अननायखौ मोननाय नंला आरो। नोंनो नायदो आरो मोजाङै फेदेरदो फोलावदो फरायहोदो। औ आयं। हा नङाबालाय आरोथो माथो बैसो जादों, उन्दैयावनो हाबा खालायनायखायसो नोंहाबो बेलेग हिनजाव मोनफिनगोन आरो। बेहा जेरै मालाय हौवाजों थांदों नोंहाबो मोजां जाय हिनजाव लानानै फै आरो। नायनोसै आयं। दे आयं होनबालाय थाथ' आं थांसै। औ दे आयं दे। बापरे बाप एसेबां थाम्फैनि प्रब्लेम बेयाव। आगोललाय माथो बेबायदि नङामोन, गामि ओनसोलाव थाम्फैयानो थायामोन। बापरे बाप हरसे उन्दुनो होआसैलै आंखौ बे थाम्फैया। एसेबां थाम्फैनि मुलि होसेयावबो उन्दुनो हायासै आङो। बेबायदि जायगायाव सप्तासेसो थानांगौबानो थैगोन आं। आगोललाय माथो गामि ओनसोलाव बेबायदि थाम्फैयानो गैयामोन, टाउन ओनसोलावसोमोन। दालाय माथो टाउननिख्रुइबो गामियावसो बांसिन थाम्फै जाबाय। सेसे थानो हालालै बिदि। रितुआबो थाम्फैनि मुलिखौ बावबा हरफादों, मोदोमाव लागायनानै फोनग्राखौ। बे थाम्फै खारग्रा मुलिजोंल' जाया बेयाव, बापरे बाप मोदोमावबो फोननानै थानांगोन हराव, नङाबा थैखागोन आं। खामानिफोरा माबोरै जोब्बा हामगौ, थाब थांनो हाबोला मोजां जागौमोन। साला मानजोब्बायसो अरनायफोराबो। आंना आरो दा बाराद्राय खुरबाय थाबा एलार्जिसो जाबावगोन। आफा, देहाखौ गाज्रिथार मोनदों नामा? आइ आंनालाय बेबायदिसै, बेमारि मानसि। आफा, दुरबल मोनदोंबा नोङो रुटि जाबावनो नामा आं बानायनि? नाङा आइ, आं जानो गोसो गैया, नांथ'वा। मानो बेबायदि जाखो आफा? दुखु मोनसै आङो नोंखौ नुब्ला आफा। आंनि आफाखौसो बेबायदि खालामबाय। मालाय नोंसोरनि बैसोनि मानसिफोरा मालाय जेसेबां मोजाङैनो दङ, आंनि आफाखौसो बेमार खालायबाय इसोरा। आइ, बेफोरलाय आरो भुगिखानांगौ दंखायोमोन खोमा। आंखौ साननो नाङा नों आइ, आंनि थाखाय दुखु दाला। नोंखौसो टेनसन मोनो आं आइ, नोंखौ सानबाय थायो आं। आंहालाय नांगौखिनि संसारखौ जाबोबायानो। फिसा जाबाय, फिसौला मोनबाय, आरो मा नांबावगौ आइ? नोंनि बाथ्राखौसो साननानै उन्दुनो ओंखारा आं आइ। नों एसेबां बोसोर खस्थ' जाबोबाय आइ। हारसिं मानसि गथ'खौ लानानै माबायदि संसार जागोन आइ नोङो? खस्थ'नो हाख'वानो। आंसो सानोब्ला बिखाफोरखौ गुलुब मोनो, मा जागोन मा मागोन। आफा, नों मानो बेफोरखौ बांद्राय सानबाय दं? आं फैनायखाय नोंना बांसिन जाबाय खोमा बेमारा, बेफोरखौ सानैनो। जायाखै आइ, नों फैनायखाय मोजांसो मोनदों आं। आफा, एसेबां सानबाय थानांला। आंनि थाखाय मानो गावखौनो एसेबां दुखु होदों आफा? आंनि बाथ्रा दा सान। नोंना लोमजानाया बेमारा मोजां जानाय नङा आंखौ सानबाय थाब्ला। टेनसन लानाङा। बांद्राय टेनसनाव थाबोला मानसिनि बेरामा हामानो मालाय। बेखायनो फ्रि माइन्डआव थानाय, टेनसन लानाङा। दे आइ, जेबो टेनसन लाया दे आङो। नों दा खाथियावनो दंना, जोंहानावनो थाखागोन, टेनसन लाया आं। औ आफा, फ्रि गोसोआव थानो नाजा।